ओमफ्राय ना गुसु जायो थान्दा ना गुदुं जानो एसे सिरङा मारै गखो बिनि ओइनियाव होस्ले थोस्लेदों गहोनाय नुबाय खोमा नोंसो दांजायालै दाउआसो जानो हागोन बे बिथिं नायजा होनबा नोङो बेखौ खानानै दोननांगौ र' गुड मर्निं हेलौ हेलौ गुड मर्निं बयखौबो गोजोन फुंबिलिनि बयखौबो बरायहरना थाबाय सोरबाफोर गोदानबा साबसक्राइब खालामना हो आरो शेयार खालामना हो बयनोबो अमा आदार होनायखौ नायबाय थादोंलै वाइट पिग गुसु बोथोरा सोर सोर दङ कमेन्ट खालाम तू है मेरी दिलबर तू है मेरी जान हेलौ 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 कौन देख रहा है प्लीज सब्सक्राइब खालाम बयबो सोर नायबाय थादों कौन साया সকলো কমে মই आदरनि जनालु जाय जाय गोदान फैदों बयखौबो बरायनाय थाबाय लाइक खालाम बयबो सोर गोदान साबसक्राइब खालामना होबानो जाबाय
आंबो खालामनो हागोन। कमेन्ट मोनसे हरबानो जाबाय दै दाउ आदार होनो दाउ दाउनो आदार होनो दाउ पार' पार' पकर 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 ओइ जाला बैमान गांखौ जाबावलायो सौनानै मोनसे थिंजा पकर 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 ओइ बैमान साला पकर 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 pakuraव फैदोलै पाकुर पाकुर पार'आबो दङ मेरला दाउस्रि फैयो मेरला ओइ ओइ नै पकर पकर नै ए दाउ मासेया बिराद दिस्टार्ब नै इथिंबो जा पकर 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 बयलार मासे फैलायबाय नै गुफुरा ओइ होलांबाय पकर पकर सब बयलार गोजा जा फैयाखै पकर पकर बयलारजों पाकरजों फारौजों गुफुरजों गुफुर नायै बिथिं फिसा फिसा ओइ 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 बा pakrum होनलाय माथो ओइ तेत्तेरिका मा सौलायोलै नोंसोरलाय दाउ आदार होनायाव मायाव खारजोबखो ओइथिं खारजोबलांबाय दाउआ प्लिज बयबो साबस्क्राइब खालामना हो गोदानबा सोरबाफोर जो देख रहे सब लाइक करो सब्सक्राइब करो प्लीज सपोर्ट करो लाइव देख रहा है अभी न गोजां बोथोराव खुवा खोनायाव थोरसि लथा सुनाया बेमार जागोन इमान मासे मासे ओरैबो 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 न आखायाव जा न नै लांथियासो जायो इयावसो जाफैदो
Thử có vô lần rồi vô ra ai đây thâu thâu đâu phật ai đây ai đây sao chụp lấy mà thử rồi rồi vậy ai đây ai đây sao chụp lấy ayu say rồi dạ hey thằng sự tình trạng dạ người đang siêu nữa lăng thia cái ra lăng thia cái ra đâu đây ai đi dạ no खारजोब्बाय दाखौ दासो फैदो दाखौ janjiयाव एब्रेनाय दाखौ गोजांदों नामा दाखौ एव जाया हाय दाय खारजोब्बाय दाखौ मोसा दाखु मोसा दाखु मोसा daku hey अभी मैं काम कर रहा हूँ इधर लाइखाक लाफा इसको दुरुन सोर लाफा जानो मोजां मोनो इसको दुरुन अर हा दायो आङो लाइभ होगोन ओइयाव माबा गोथैनि दिनै माबा खागोन गाबोन सारादु दङ गोजांदोंलै लाय दोनद्राय जाबाय बेखौबो